Isrqel आरो Hezbollah नोंथांमोना नुदों बयबो माबायदि एयार स्ट्राइक खालामदों Hezbollahनि सावनिफोराव नाथाय जोबोर थाबैनो ग्राउन्ड अपारेशन खालामनो थांगासिनो दं इजराइला आरो बे ग्राउन्ड अपारेशना जेब्ला फोसावबाय जाबादि सीज फायार खालामदों होननानै मोनसे फेक निउज ओंखारदोंमोन नाथाय इजराइला बेखौ फेक निउज होननानै फोसावबाय आरो जोबोर थाबैनो एन्ट्रि खालामनो थांगासिनो दङ लेबाननाव आरो हेजबुल्लाहखौ टोटली डिस्ट्रय खालामनो थाखाय ग्राउन्ड अपारेशन खालामनो नागिरदों आरो बे ग्राउन्ड अपारेशना जोबोर थाबैनो बे सानसे साननैनि गेजेरावनो स्टार्ट जानो थांगासिनो दङ बेनिखायनो नोंथांमोना मिथिला लेबाननाव ओरैबायदि मोनसे गिख्रंथाव दावहा जानो हागौ हेजबुल्लाह आरो IDF नि गेजेराव आरो बेवहाय जाबादि गाजा स्ट्रिपाव जादोंमोन बेबादि जाथायखौनो बेवहायबो जों नुनो हागौ बेनिखायनो माखासे हादरफोरा लेबानन आरो इजराइलाव थानाय गावसोरनि मानसिफोरखौ ओरैबायदि मोनसे एडभाइजारि जारी खालामदों जेसेबां हायो थाबैनो इजराइल आरो लेबाननखौ नागारनांगौ बबेखानि इजराइलखौ नागारनांगौ बेबायदि एडभाइजारिथ' जारी खालामाखै बांसिन हादरानो नाथाय खायसे हादरा खालामदों नाथाय जोंनि इन्डिया लेबाननाव थानाय 4000 मानसिफोरखौ लेबानन नागारनो थाखाय एडभाइजारि जारी खालामदों बेनि ओंथिया मा नोंथांमोना बुजिखाबाय जोबोर थाबैनो गिख्रंथाव दावहा जानो हागौ आरो IDFआ बेवहाय थांनानै ग्राउन्ड अपारेशन खालामनो हागौ आरो ग्राउन्ड अपारेशननि ओंथिया मा नोंथांमोना मिथिखाबाय ग्राउन्ड अपारेशन जायोबा माखासे दाय गैयै सिभिलियानफोरनि जिउआबो जोबनो हागौ आरोबाव ओरैबायदि मोनसे एडभाइजारि जारी खालामदों माखासे कागज टुक्रा गारनानै मबाइलखौ हेक खालामनानै इजराइला बे जाहैबाय मा जेसेबां बर्डार एरियाफोराव मानसि दङ पाब्लिक दङ हेजबुल्लाहखौ नागारनानै सेफटि जायगायाव थांनांगौ मानोना जोबोर थाबैनो बेवहाय इजराइलनि IDFआ ग्राउन्ड अपारेशन खालामनो थांगासिनो दङ बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आइडिया खालाम ओरैबायदि मोनसे गिख्रंथाव हालोद क्रिएट जाबाय बे मोननै हादरनि गेजेराव जोबोर थाबैनो गिलु बालु दावहा जानो हागौ आरो फ्रेन्ड्स बे दावहायाव थारैनो हिजबुल्लाहआथ' जेनगोन नाथाय माखासे सिभिलियाननि जिउआ बेवहाय जोबनो हागौ नोंथांमोना बयबो मिथिगौ हेजबुल्लाहआ माबायदि गावसोरनि हाथियारखौ दोनदों पाब्लिक प्लेसाव पाब्लिकनि न'फोराव सोरनिबा न'आव बिसनायाव सफायाव बेबायदि न' सिङाव दोननानै बिसोरो लान्स खालामो मानोना जेब्ला इजराइला बैखौ एटाक खालामगोन अब्लाना मा खालामगोन अब्लाना बुंगोन जे इजराइला पाब्लिकनि सायाव एटाक खालामदों बे जाबाय टेररिस्टफोरनि मोनसे पलिसि नाथाय इजराइलाबो टेक्नोलॉजिकली जोबोर स्ट्रं नालाय बिसोर मा खालामदों बै हादरफोराव मोनसे बम खोलैदों मोनसे बमा बेरनायनि उनाव थांबाय नाथाय बमा बेरखांनायनि उनावबो बेवहाय मा जाबावदों बम बेरखांनायनि उनावबो गुबुन गुबुन बमफोरा बेरदों आरो बे फुटेजखौ रेकर्ड खालामनानै दिन्थिदों नोंथांमोना नायनानै ला बमनि हादरफोर नोंथांमोना नायनानै ला हेजबुल्लाहफोरा माबायदि माने बमखौ हाथियारखौ रकेटखौ बै न'फोराव दोनदों मिसाइलफोरखौ माबायदि दोनदों मानोना इजराइला मोनसे बम होनायनि उनावबो गुबुन गुबुन बमा बोरै बेरबाय थाखो बेनि ओंथिया जाहैबाय बै न'आव गिबियावनो बम दोनखायोमोन हाथियार दोनखायोमन मिसाइल रकेट दोनखायोमन आरो बेखौ प्रुफ खालामनानै होदों इजराइला जेन इंटरनेशनल जि कोर्ट बेवहाय जुदि थांनांगौ जायोबा प्रुफ होनाय जे इजराइला जेबो दायनिगिरि नङा हेजबुल्लाहआ हाथियारखौ पाब्लिकनि न'आव दोनदों आरो ओरै नङा जे इजराइला बै पाब्लिकफोरखौ नागारनानै थांनो हायाखै बै पाब्लिकफोरखौ गिबियावनो थिनदों न' नागारनानै थां नङाबा बिसोरजों लोगोसे हेजबुल्लाहजों लोगोसे पाब्लिकनि जिउआबो जोबनो हागौ बेखौथ' एडभाइजारि खालामग्रोदों इजराइला नाथाय बे खालामसेयावबो जायफोरा थायाखै बिसोरथ' हेजबुल्लाहनि सापर्टार थैखानांगोन So बेबायदि मासे प्रुफखौबो कालेक्ट खालामदों इजराइला सो बे दावहाखौ बुंनो थाङोबा इजराइलनि मोनसे टेकनिक इजराइलनि मोनसे इन्टेलिजेन्ट वार होननानै आं बुंगोन खारन इजराइला बै हादरनि सायाव एटाक खालामदोंबाबो गावसोरनि सेफटिनि माखासे मेजारखौबो खालामलांगासिनो थादों आरो नोंथांमोना गोसोआव लाखि हेजबुल्लाहआ जाबाय इराननि प्रक्सि जायफोर मिसाइला तेल आबिब बायदि जायगायाव गोलैफैदों बै मिसाइला गासैबो इराननि रकेटआबो इराननि नाथाय USA मोनसे खामानि मावदों ओजोंहाय मा खालामदों हाउथि जि टेररिस्ट बा हाउथि जि रिबेल्स बिसोरखौ होबथादों मानोना बेवहाय जुदि हेजबुल्लाहनि सायाव जुदि गिख्रंथाव एटाक जायोबा हाउथिफोराबो गिख्रंथाव एटाक खालामनो हागौ मिसाइल एटाक खालामनो हागौ इजराइलनि सायाव स' बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय जोबोर थाबैनो मिडल इस्टआव मोनसे गिख्रंथाव दावहा नुनो हागौ ग्राउन्ड अपारेशन नुनो हागौ IDFनि आरो बे ग्राउन्ड अपारेशन जायोबा मा जागोन बेनि जि बिभीषिका बेनि जि नुथाय बेनि जि थासारि बेनि जि कनसिकुवेन्स मा जागोन बेखौ नोंथांमोना थारैनो खिन्थागोन